नमस्कार दोस्तों, मेरा नाम उदंग ब्रह्मो है और मैं आसाम से हूँ। गाइस, आज मैं आप सभी को कुछ बताने आया हूँ। मैं बिना पैसे नॉर्थ ईस्ट इंडिया को एक्सप्लोर करना चाहता हूँ। दोस्तों, मेरे पास कोई गाड़ी नहीं है, इसलिए मैं पैदल चल के या किसी से भी लिफ्ट लेके मैं चला जाऊँगा। एंड ऑल्सो गाइस, आई विल नॉट कीप मनी विद मी इवन टू बाई फूड। मतलब मैं खाना वगैरह करके खाने के लिए भी मैं अपने पास पैसा नहीं रखूँगा। फ्रेंड्स, माई एम इज़ नॉट जस्ट टू विजिट द नॉर्थ ईस्ट इंडिया, आई वांट टू ट्रेवल ऑल ओवर इंडिया। सा सानजा हादरसाफोरखौ थाबायनानै नायदिंनो ओंखारदों गसाइगावनि सासे जोहोलावा। गावनि फरायनायखौ फोजोबनायनि उनाव गरसेबो रां लायालासे, गारि मटर गैयालासे सा सानजा हादोरसाफोरखौ थाबायनानै नायदिंनो ओंखारदों गसाइगावनि 23 बोसोरनि उदां ब्रह्म मुंनि जोहोलावा। गोबाव सम बर' बिजोंनि खौरां दैथायगिरि हाबा मावनानै गावनि जिउनि थांखिखौ मोगथाङाव लाबोनो ओंखारदों इउटुबार उदां ब्रह्मआ। सिमा गैयै हान्थिनायनि मिजिं लानानै दावगादों। बबेयाव सहैगोन, बबेयाव उन्दुगोन, मा जानानै थागोन, मा लोंनानै थागोन, माब्ला न'आव सफैफिनगोन, संसाराव सोरबा अनफावरि लोगो मोनगोन आरो गावनि मिजिंखौ जाफुंहोनो न'निफ्राय गोलाव लामा हान्थिनो न'निफ्राय ओंखारबाय गसाइगावनि उदां ब्रह्म मुंनि जोहोलावा। उदां ब्रह्मनि हान्थिनाय गासैबो थासारिखौ उदां ब्रह्म इउटुब चेनेलाव नायनो हागोन। जानबुं नम्बर 9957010279 जानबुं नम्बराव सुलु लानो हागोन। खाने के लिए भी मैं अपने पास पैसा नहीं रखूँगा। फ्रेंड्स, माई एम इज़ नॉट जस्ट टू विजिट द नॉर्थ ईस्ट इंडिया, आई वांट टू ट्रैवल ऑल ओवर इंडिया। दोस्तों, मेरा मकसद सिर्फ नॉर्थ ईस्ट इंडिया को घूमने का नहीं है, बल्कि मैं पूरे भारत को मैं ऐसे ही पैदल या लिफ्ट लेके मैं ऐसे ही घूमना चाहता हूँ। पहले मैं नॉर्थ ईस्ट को ही एक्सप्लोर करूँगा, उसके बाद मैं डिसाइड करूँगा कहाँ जाऊँगा।